थ' दिनैनि खेला दङ दुइटा 30 श्रीलंकायाव जागोन आफगानिस्तान आरो श्रीलंकानि मेच। थ' 3 नाम्बार ODI थ' नायलांदो प्लेइं 11 आव नायदो नै। थ' बिदिबा खेलाखौ नायलांबाय थादो। थ' श्रीलंकानिफ्राय लानोसै आं बिसोर सानैखौ पिकआप खालामबाय। थ' दानिया खालामसै आफगानिस्ताननिफ्राय नोंसोर सानैखौ लाबाय। थ' नायलांबाय थाबानो जाबाय। थ' ओरै उइकेट किपारनिफ्राय लानोसै आङो हुसेन मेन्डेसखौ लाबाय। थ' बेखौ लानोसै जाबाय। ओमफ्राय आफगानिस्ताननिया नैबे अपेनार ओंखायनो लाबाय आङो। थ' अपेनारखौबो लाबाय। थ' बिनिफ्राय फैदो जा अलराउन्डार नैबेखौ मेन लाथारबानो जाबाय श्रीलंकानिया। ओमफ्राय आफगानिस्ताननिया बिसोर सानैबो इम्परटेन्ट दै बेखौ लादो। थ' दानिया बलार्सनिफ्राय फैदो। बलाराव फैबाय श्रीलंकानिफ्राय लानोसै नोंसोर सानैखौ लाबाय। थ' आफगानिस्ताननिफ्राय नोंसोर सानैखौ लाथारबाय। थ' दाथ' नुबाय दानिया एबाराव खेलाखौ जाबाय। दा आंनि टिमा एबाराव माबायदि नै नायदो दानि थाखाय आरो बे टिम जाबाय। जुदि आफगानिस्ताना बुगोरोब्ला नैबेखौ केप्टेन लागोन आं। थ' बे मेन केप्टेन जागोन बियो। ओमफ्राय वाइस केप्टेनाव नैखौ बानायगोन आं। ओमफ्राय जुदि श्रीलंकाया बुगोरोबा नैबेनो केप्टेन थागोन वाइस केप्टेनाव बे जागोन जाबाय। ओमफ्राय नैबे फार्स्ट बा सेकेन्ड टिमाव नैबे बिसोर सानैखौ लागोन। बिसोर सानैया जागोन आरो फार्स्ट बुयोब्ला श्रीलंकाया बुगोरोब्ला। थ' आरो मोनसे टिमखौ नायबावदो नै आं दहाय होनदोंमोन ना आफगानिस्ताना बुगोरबा बे आरो मोनसेया नैबे वाइस केप्टेन बे जाबाय। आरो मोनसेया जाहैबाय आफगानिस्ताना बुगोरबा नोंसोर सानैयानोखा। थ' दानि गेमा बेनो। थ' एबार नायलांबाय थादो फारसेनिफ्राय खोन्थाफिनसै। थ' नायबानो जाबाय खेलाखौ माबोरै। एबाराव फारसेनिफ्राय नायलांदो नै खेलाखौहाय नायबानो जाबाय। बेटमेननिफ्राय लाबाय। जुदि श्रीलंकाया बुगोरोब्ला बेखौ पिकआप खालाम बेखौ पिकआप खालाम। बेनिफ्राय नैबेखौहाय पिकआप खालामबानो जाबाय। आफगानिस्ताननिया श्रीलंकाया बुगोरोबा पिकआप खालामबाय। ओमफ्राय बेनिफ्राय नैबेखौ लाबानो जाबाय आफगानिस्ताननिया श्रीलंकाया बुगोरोबा। बेनिफ्राय नैबेखौहाय लाबानो जाबाय श्रीलंकानिया फार्स्ट बुगोरोब्ला। थ' जाबाय होमबा। ओमफ्राय बलारा नैबेखौ सानैखौ लाबाय श्रीलंकानिया बुगोरोबा नोंसोर सानैखौ लाथारबानो जाबाय। ओमफ्राय नैबेखौ लाबानो जाबाय आरो नैबेखौ लाबानो जाबाय आफगानिस्ताननिया बे सानैया इम्परटेन्टखा। थ' होमबा बलारा फैगोन बेथ' इम्परटेन्टखा। ओमफ्राय नैबे इम्परटेन्टखा श्रीलंकानिया। ओमफ्राय आफगानिस्ताननिया नैबेखौ लाबानो जाबाय। बेनिफ्राय अलराउन्डारनिफ्राय सासे लाना होबाव नैबेखौ श्रीलंकाया बुगोरोबा आरो। थ' होमबा जाबाय नै आं दहाय खोन्थाखादों नोंथांमोनहा बिदि गेलेनो हागोन गेलेब्लानो। थ' बे फेक खेल नङा। नायदो दिनैनि टिमखौनो माबोरै नायनानै लादो आरो गेलेदो बास।